Hi, good morning. Good. Gobaw जाबायमोन गामियाव फैदो गामियाव फैनानै मा भिडिअ खालामदो आरो गामियाव माबा मा मैगं होनो लिखो थिंखा मैगं होनो खानो होनना फैदोंमोनलै बे थास' आथिं बोजा जंगल फैदो बबावखै थांखोलै हा थिंखै हा नायनाय जंगलाव मा थिंखा खानो फैदों जंगलाव हा नै जोंनिया माइ हाखांबाय आरो बिसोरो माइ हाखांजोब्बाय ओइ दाबो गोदानै माबा माइयानो ओंखारफिनलायदो मा एसे जंगललैनि मा खानो फैदो जंगलाव नायनाय प्लास्टिक जाबायना जायाखै प्लास्टिक बेसे जाखो एसेल' जाथारबायलै बुस्थुआ गैयानो बासिन जानो नागिरदोंमोन ना मोनालै दानि जुगाव दासो हिनजावफ्रा नागिरनो आरिफोरखौ नागिराना रावबो जोंनो नागिरसैयालै गामियाव फैबाय नालाय आरो खनसे मा नागिरनो नोंसोरजों नागिरना जायाबा दानिया बायनायनि जि दामखा सब बुस्थुआनो नै थिंखा होनो नायखो मा होनो लोगोफोर साख्रिजा थांनोसै बया जंगलखालै नै फख्रिया गिदिरथार आरो बे फख्रिया खमसे खम बेसे 7 बिगानि न 8 बिगानि 8 बिगा आरो न'आव मोनफैदों दादैनि आरोलै ओइ इखो लांफानो नामा नायनो इखो लांनो इखो नै थालिर मैखुमा नायनाय गुवाहाटियाव बेसे बेखौनो बायना जानांगो गामियाव नाय ओरैनो थायो नै एसे गुलांसिगोन थिफ्रि हो आठथाथ' जाखागोनानो फाय जंगल गोजालै जंगल गोजा आरो नायनाय नै इयाव मा उखुर होदो आरो ओमफ्राय नै उखुर होनायखाय नै मारै थैफ्रामजोबदो हाग्राया फिसारि फार बेनिफ्राय जोंहानि हायाव आरो नै जंगल ओजा साखि लथ्रायनाय बायदि जाजोबदो मारैबा जामारदो नै मारैबा फेख्रख्र जादों मेथुखा बिबार खानाय मेथुखा बिबारबो दं जोंनि आइनियाव मेथुखा बिबार बखिनिखैलै हा ओइ फख्रिपारावसो दोङो मेथुखा बिबार हाय फख्रिपार इयाव गैलालै ना सिंखि जाहाबलांबायलै नै जंगल गोजाथार बुसि नागिरनो गोनां जादों मानसि जंगलखा नै माइया हाखांबायमोन आरो नै खनसे ओंखारबावदो जोंनिया हाजानानैबो आरो खनसे ओंखारबावलायदो नायनायनि माबायदि माइ खनसे ओंखारबावलायदो बेयो सेकेन्ड राउन्ड मारिदिखो ए माइया नै सेकेन्ड राउन्ड मारिबावदो फिथाइया गेसेंथार आरो सेकेन्ड राउन्ड हाब्रु दङलै इयाव जेब सिंखि जानो थांसै इमान जंगल आरो नैनि मोनसे नै अयो गारलांनो हायाथ'लै प्लास्टिक आधा थालांगोन नामा दिगदारानो जागोन न'आव परियाला गोबां
Bilai gorakौ मांखादो बेरे दै दाना ini dia jiu sekali dia sudah ya masih sudah mudah deh này tinggal anak pun biar dia sudah ada ini ini sudah baik mudah kayak biar ini tinggal dengar nih sudah baik sih biar deh nih udah na nih sudah baik sih aneh ini sudah nih ek mana nih kemari baru nih lagi nih tinggal mama mana kami tiba nih kong sana yang siangnya lihat kau juga tu jalan deh kisah apa kau deh sadai sih mayo tu nade asio buah le kerja dari iya biar dang mana kada lebih macam ni hah sengnya ni mesti tak sejak kopi lebar songgol wari lauti lah ya baca neng atau bos tu pura mana ni ba lauti asyik ni yuk ni songgol le ayo kita kana ya ada mana gamin manusia bihol lagi jengnya putar nuna phone kalam oleh diwa aja gini eza bajengah ada begini kuah boleh begini kuah boleh deh iyo sengaja bodegani hari de putar gezero hari mana thaijo kantal thaijo bifang ini pay mana ke kedem mana dengar gebang ini pay mana mana nih bifangan ini dah kalbu geli dari na iklitas wah geder mana nih geder siapa mana nih sengda geder makau dengar ini pay ini jangan kalau makar ikau sia sengnya borbeta disti gelir lagi pur taso ifang na taso iteng buna gideon lego ya jebu mana mana tanjabe taso burkono mana tanglada nai dile itu sih ate salna tanel no itu kan saya apa boro manusia nama itu kan saya apa makan sana ma mezang bustu ini biar ma mezang munbono Asal mana lihat ni? Ni. Kau dega tas kawai ni. Isi je kau. Kawai ni dah sikit. Pitra. Gelung lagi nak halang bang. Iya, gelung deh kan ini. Sandung kita punya lanan. Muka cenja gede taswa. Muka sejan le, memang kau asal memang muka sejan ya bu.
Os nama नै थसेमोन बिजुखौ माबादो थास'दो दाथ' आरो थास' बिबारबो मोनलायसिगोनसो थास' बिबार जानाय टाइमाव जानाय सब बुस्थुखौनो बेनिखायनो जानांगोलै बोसोराव खनसे बे बुस्थुखौ ओइनो ना हाखौ माबायदि गोजौथार खोना दोनखादों हा मेथुखा बिबार खानाय मेथुखा बिबार ओइनो समफ्रेंआ जोंनिया नै समफ्रें फिथाइ मारै थाइसे दोनदो नै लोगोफोर नोंथांमोननि न'आवबो थानो हानाय जोंनिया नै फोथारबाबो दोंलायो हा बैयाव दंखलै वा सिं सिङाव दं आरो ना नै जंगल सिं सिङाव दं आरो नै गोनै ससेनि औवाया जंगल खालि नैबो नै दासो गोलाव जाहांदों बुस्थुआ औवाया जंगललै बुस्थुआ माने हिथाथ' बुस्थुआ गोदान हिथा नालाय जंगल जादों आरो इमान धुनिया आरो बेफोराव मारबो मोनबानो एसे गोलाव गोलाव गुवाहाटीयाव बेसे इखौनो टाउनाव बेसे मुथा बायलायना जानांगोलै नोंथांमोनाथ' मिथिखायो गुवाहाटीयाव माबायदि गामियाव माबायदि परिस्थितिया सबाबो बेलेग बेलेग ना गुवाहाटीनि परिस्थितिया जाबाय फैसानि मामला बेयाव जाबाय गामियाव नों निजा नागिना जानो हाबानो मोनगोन नोंथांमोना मिथिखायो मेमसियानो जि गोलाव नोंथांमोना नायदो नों हमनो इमान जंगल ना बुस्थुआ आसा नागिरनो फैनायाव खस्थ' नङालै खस्थ' गेदेरानो एकदम लाथा गोजा जादों नै मोनसे खोमा ना ओइ थसेनि गोलावानो इयो सेकेन्ड थार्डआव थांबाय इयो नैबो नै मोनसे नै गोलावथार नै गोलावथार यालाय थांबाय हा थास'नि जाबा गैला नामा नै बरदेगानि फुख्रि आरो मार ना थाखायोलै जोंनिया बरदेगानिया जोंनि गेदेरनि 80,000 खन्दोंमोन एबार ना दहाय फुख्रियावनो 80,000 मोनोबा आरो मा नांगौ नै मोनसेया इनो इयावथ' एबार बारलिना गेदेर गेदेर मोनखादोंमोन नै नोंथांमोनाथ' बेखौ सिनायखायो मा बिफां होनो नैखै मा बिफां होनो इखौ मा बिफां होनोमोन दोलफुंगा नै फुख्रिया दाबो ना दोङो नै गोरि नानि फुवान खोमालै नायफाय नै फुवान एबार नै लासार फिनिसिं बेखिनियाव नागिरबावबाय थास'खौ थास'आ गुसुं गुसुंलै हो मायो मानो होआखै सोर खिथादों मानो होआ नोंहा फेन्सिं गैयालै गथ'य नोंहा फेन्सिं थाबासो नुगोन जाहियावसो हाग्रादों समान जाजोबना दं फिसा फिसा लोगो दा गोदान नालाय गैयालै इमान गुसुं गुसुंखौ आरो लांनानै मा आयजानो देनाय ना जाबाय जोंनिया
थास'आबो जाबाय नायनो बोथिसे ओमफ्राय थिंखियाबो जाबाय बोथिसे जानानै